बेदरसा नोंनि आखाइयाव गोलैनांदों जेबो नङा इट्स अके साला सैमाफोर थाखोमा थाखोमा गुलि गावनो फैदों चेन्ज द पजिशन बेदर बे समाव जिरायनो थानायनि सम नङा बे सोद्रोमा माखासेखौ रैखा खालामथारनांगोन मोनफ्रोमबो जिल्लानि खामानिदारफोरखौ गाव गावनि ग्रुपखौ सेफ जायगायाव लानो थाखाय बिथोन हर जागोन नाथाय दा मा खालामनो साहाजों एसे दावखोबानो इन्टारनेसनेल बर्डार मोनगोन आरो बिसोर बर्डाराव फायर खालामनो हानाय नङा बे सोद्रोमा माखासेखौ लाना थांदो नाथाय नों आंहा एसे मावनो गोनां दङ नङा नङा बे माब्लाबा बिदि जाया आं नोंखौ हारसिं बिदि खालामा बेदाव आंनि लोगो नोंहा आंनि सायाव जुदि फोथायनाय दङब्ला आं जा बुंदों बेखौल' मावदो अन्नानै प्लिज जोहोलाव नोंथ' माब्लाबाबो आंनि खोथा खोनासंफेराखै बेदाव मानो बिदि गोसो सिफायो नाय बेदाव आंनि उनाव हानजाखौ दैदेननांगौआ नोंनि सायावनो थागोन हारिखौ सिबिनो समाय लाबाय जेब्ला जों जिउ जोबजासिम सिबिलांनोसै देरहानाय देरहायैया उननि खोथासै जोंनि मावनांगौ जों मावलांबाय थानोसै नाथाय जोंल' मानो जोहोलाव बै गिदिर गोलाव राजखान्थिगिरिफ्रा हारिनि थाखाय खामानि मावनो गोनां गैला नामा गिदिर गोलावफ्रा जुदि हारिनि थाखाय खामानि मावनायमोनब्ला बेबायदि जों आइजो हमनानै सैमा अमाफोरबायदि गावथाजानाय सम फैनाय नङामोन थेवब्लाबो आंहा मोनसे फोथायनाय दङ बिसोरबो सानसे हारिनि खामानि मावनो थाखाय लैहोर लैहोर ओंखारबोगोन मानोना थासारियानो बिसोरखौ थिनगोन उननि समखौ नेबाय थानानै जाला जोहोलाव बेनो थि सम थानायावनो मोननांगौनि मोन्थायखौ बिख'नानै लानो रोङाब्ला हारिया सेवहांगार जालांखांनायनि उनावसो लैहोर लैहोर फैयोब्ला मा जानो रायजोफोराबो मावनो गोनां दं जोंनि थांखियाव जों सहैनोब्ला जोंल' नङा राजखान्थिगिरिल' नङा रायजो राजानिबो गोबां हेफाजाब नांगोन आइजों दोननानै नङा गावबा गावनि गथ'फोरखौ उन जोलैफोरखौ मोजां सोलोंथाइ होनानैसो आरो मोजां राजखान्थिगिरि सायख'नानैसो थांनांसिगोन सार थांदो बेदाव आंनि सायाव फोथायनाय लाखि